गाहायनि आफादगिरि मिरुनि गासैबो बिबानगिरि आरो देरसुंनि मानगोनां बोसोनगिरि आरो मानगोनां थान्दैगिरि नोंथांमोन गोलाव सम जाबाय हराबो थौबाय गोजान जायगानिफ्राय फैदों मेंनाय आरो ओंखाम उखैनायाबो निस्सय जोंनाव थागोन आरो बे समाव गोदान आफादगिरिनि बिबुंथि हिसाबै आंखौ बुंनो होनायलाय आं गोलाव बाथ्रा बुंनो गोनां दङ होननानै आं सानाखै बाथ्राफोरा दङब्लाबो जों उननि समाव थारैनो गासैबो बाथ्राफोरखौ जोङो सावरायलांनानै खामानि मावलांगोन आं सानदों आरो आङो दिनै बे जायगायाव फैनानै गोबाङानो आंखौ सोंदों बायदिसिना बाथ्रा नाथाय मोनसे समसिम आङो बुंबाय थादोंमोन एबसुनि दानि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा जि समसिम थागोन आंबो एबसुआव बे समसिम थागोन आरो बिथाङा बिबान गयोब्ला आंबो गफागोन बे बाथ्राखौ आं मिजिंथिनानै दङमोन आरो मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंदों आं बुंदों आङो टिकेट लानोसो बा टिकेट बिनोसो आं राजि जानानै दङमोन नाथाय दिनै बर' हारिया हारिनि थांनाय थैनाय बर' हारिनि जातीयताबाद माहारिबाद हारिनि रैखाथि हारिखौ दैदेनलांनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिराव लिरखानाय गासैबो हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय आंनो बिबान होबाय आङो दिनै डेलिगेट हाउसखौ बरायदों आरो साबायखर बावदों बै टिकेटआ नैबे टिकेटनिख्रुइ देरसिन जानो हाया आरो हारिनि खामानि मावनाय आंनि गुबै बिबान आरो दिनै आं बे जायगायाव सफैदों होनना बुङोब्ला एसे सिगाङाव जोंनि बारग'लांनाय मानगोनां आफादगिरि बिथाङा बुंदों जे आङो बिथांखौनो गिबि लोगो मोनदोंमोन आं बिथांनि आसियाव हमनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबफैदों आरो जाय समाव गुवाहाटी इउनिभार्सिटियाव आं फरायबाय थादोंमोन फरायनाया जोबदों आंनि आफाया हाजिरा मावोमोन आंनि आइया न'आव ओंखाम संनानै जोंखौ जाहोनानै खस्थ' खालामनानै फोरोंदों थेवबो बिटिसि गोरोबथानि उनाव बे बाक्सा जिल्लानिनो मसलपुर कनफारेन्सआव जेला गोदान आफाद दानाय जायो रबिराम नार्जारिया बिबान गनानै रोंगोरा नार्जारिखौ आफादगिरि खालामनाय जायो बे समाव गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आंनि लोगो मोनसे टिमा आरो गुवाहाटी डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि बिबानगिरिफ्रा आंखौ जोबोद नारसिनदों आरो मानोबा आंबो गोसो दुंखांदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनांगौ आरो खामानि मावनो फैबाय बेबो सोलोंथाइ नेहाथारिनि बिबानखौसो माने आंनो होनानै बा आंखौ सायख'नानै खामानि मावनो थाखाय बिबान होबाय आरो बै समनिफ्राय मेंनाय गैया जिरायनाय गैया सोलोंथाइ बोसोर गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बे हाबाफारिफोरखौ दानि आफादगिरि प्रमद बर'नि दैदेननाय बिथांनि सुबुरन बिथांजों आखाइ हमफानानैनो जोङो ज'है जोङो गोबां जायगायाव दावबायनानै जोङो गोबां मेल मिटिं खालामदों बिनि उनाव देहायारि थासारि आरो माखासे न'नि उसुबिदानि थाखाय आङो 2009आव बिबान एंग्लायदों आरो बिनि उनाव आरोबाव आंखौ नों ओरैनो जिरायनानै थानो मोना होननानै उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि हिसाबै आंखौ गायसननानै होदों आरो बेनि उनाव आफादगिरिनि बोसोरनैनि बिबान मावनायनि उनाव बोसोनगिरि जानायनि थानानैबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो गोख्रोङै आङो हेफाजाब होबोदों मदद होबोदों आरो 2015 मायथाइयाव जेब्ला बिटिसि इलेक्सन फैयो फिन खेबसे बुंबाय जे नोङो मिरु आफादाव बिबान लानानै खामानि मावफैनांगौ आं जेलानो खावलायदों आंनि हाबाफारिखौ आं मावफुंदों आं माब्लाबाबो हारिनि थाखाय आं ना खालामबोफेराखै आरो बेबायदिनो दिनै फैयै फैयै नैबे थासारियाव सफैदों बिटिसि गोरोबथानि उनाव बिबान लानाय आरो बिटिआर गोरोबथानि उनाव आफादगिरिनि बिबान मोननाय बे मोनसे आंनि जिउनि फरचुन बा फेट बा डेस्टिनि होननानै आङो सानगोन आरो आफा अबंलावरिया जाहाथे आंखौ गोहो हरो आरो आं मोनसेल' बाथ्राखौ बुजियो बर' माहारि बाद बर' माहारिनि थांनाय थैनाय बर' हारिनि रैखाथि बे गासैबो खामानिखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै बानेश्वर बसुमतारी कनकेश्वर नार्जारिनिफ्राय लानानै इउजि ब्रह्म रोंगोरा नार्जारि रबिराम नार्जारि आरो प्रमद बर'नि दैदेननायाव एबसुआ जेरैबायदि मर्यादायै मोनसे स्टेटास मोनबाय वर्ल्ड वाइड बे जाहाथे आंनि आफादगिरिनि दैदेननायाव मालाबाबो गाहायाव गोलैनो मोननाय नङा बा आं गोग्लैनो होनो हानाय नङा आरो आं खुनु बाथ्रायावनो खुनु कन्डिसनावनो आंनि पार्सनेल सार्थनि थाखाय
आंनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा अलखदाव गोलैनाय खामानिखौ आङो मावनाय नङा बा कमप्रमाइज खालामनाय नङा होननानै आङो गावखौनो आङो साननानै लायो आरो फोथायो आरो आं बे हाबाफारिखौनो आं मावलांगोन। दा जोबनायाव बयनिबो आं साबायखर बावनानै फैबाय थानाय समा जथेस्थ' क्रुसियेल आरो बे बिगिनिं मोनसे क्रुसियेल टाइमाव गासैबो दफाफोरखौ मावफुंनो थाखाय फैबाय थानाय 1.5-2 मासनि गेजेराव मोनसे इलेक्शन फैगासिनो दङ आरो बे भेरि माच क्रिटिकेल गासैबो थासारिया नर्मेलबाबो इलेक्शना बिराद मोनसे क्रिटिकेल थासारि आरो बे फरायसा आफादनि थाखाय आरोबाव क्रिटिकेलसिनबाव नाथाय बेबायदि क्रिटिकेल थासारिखौ एबसुआ गोदोबो मावखांबोबाय देरहासार जाबोदों आरो बे खेबावबो 2020 मायथाइनि जि फैबाय थानाय बिसायख'थि जोंनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि सार्थआव जोङो जाफुंसारगोन देरहागोन आरो दफाफोरा आखरे आखरे पालन जागोन बिनि थाखाय जोङो खामानि मावगोन होननानै मोनसे गोसोआव दाद लानानै गोसोआव बिसास आत्मबिसास लानानै आंनि जि बुंनाय बेखौ आं बेयावनो फोजोबबाय। एबसु जिउ लावथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों जै बर' हारिनि जै गोजोन्थों।